खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिफेन बर'आ एबसुनि आफादगिरि महरै सायख'फिनजाबाय। काजिरङा हायुङारि पार्कनि सिङाव थानाय गं 53 अरन बादाफोरा दै सिङाव गोदोनानै दङ। मेघालयआव गोब्राब बारहुंखा आरो अखा हानायनि जाहोनाव 1200नि बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। आफां आसामनि गोबां जिल्लायाव रोजा अखा हागोननि इसारा होदों बोथोर बिगियान बिफाना। गुवाहाटीनि खानाफारायाव हेरेनजों लोगोसेनो सानै ड्राग्स फालांगिरिया हमजादों। दैबानानि जाहोनाव सिलचर आरो श्रीभूमि फोनांजाबनाय लामायाव हेंथा सोमजिदों। पान्जाब पुलिसआ अपारेशन सिन्दुरनि समाव ISIनो रौनिया हानजानि खौरां हरनायनि थाखाय गुबै संगालिखौ खानो हादों। 2 नं हाथिगर गामिया बिटिआर सरकारनि जौगानायनिफ्राय जानगाराव थानांदों। गुवाहाटीआव पुलिस थानाफोरखौ गं 40सिम बांहोनो थियारि खालामदों। अइल इन्डिया लिमिटेडआ राजस्थाननि जैसलमेराव गेस दिहुननो जागायबाय। तेजपुराव हाग्रानि मैसोनि गाग्लोबनायाव सानै सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसेनो 3 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादजों 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम क'क्राझार जिल्लानि दतमायाव जालांनाय एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव सावरायनो आरो गोदान मावफुं आफाद दाफुंनांगौनि गोनांथार खामानिफोरनि आद्रा थानाय थान्दै मेलखौ दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। दिनैनि बे जोबथा थान्दै मेलनि गेजेरजों एबसुनि गोजाम मावफुं आफादखौ सिमफायनानै 2025-2027 इं मायथाइनि गोदान मावफुं आफादखौ दाफुंनाय जायो। गोदानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै दिफेन बर'खौनो सायख'फिननाय जायो आरो गाहाय नेहाथारि महरै कनिन्द्र बसुमतारीनो बिबान होफिननाय जायो। काजिरङा हायुङारि पार्कआ बोथोरनि गिबि दैबानानि दोहौजों मोगा-मोगि जानांगासिनो दङ। मावख'आरिनि रिपर्ट बायदिब्ला रायजोआव गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव दासिम काजिरङा हायुङारि पार्कनि गं 233 अरन बादाफोरनि गेजेराव गं 53आनो दैजों लोमसावजानानै दङ। जायनि जाहोनाव नेम बायदियै पेट्रलिं आरो हाग्रानि जिब-जुनार सामलायनाय हाबाफारिफोराव हेंथा सोमजिदों। मख'नो गोनांदि कोहरा आरो बागुरि हाजो सारिफोराव दैनि थाखोआ एसे बाङाइ जाबायब्लाबो बुरापाहार आरो एगराथलि अरनबारिफ्राव दैबानानि थासारिया गाज्रिसिन गोहोम गोग्लैदों। मेघालयआव गोख्रै बारनाय बारहुंखा आरो गोबां रोजा अखा हानाया रायजोआव गोबाङैनो गोहोम गोग्लैदों। मेघालय स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि गिबि खारिथि बुथुमनाय बायदिब्ला थांनाय 1 जुनाव गोबां रोजा अखा हानायजों गासै गं 86 गामिफोरनि सा 1221निबो बांसिन सुबुंफोरा दुखु सैनांदों। जायनि जाहोनाव 6 सुबुंनि जिउ गोमादोंमोन आरो गं 37 न'फोरा खहा जानांदोंमोन। मख'नो गोनांदि बोथोरनि गाज्रि थासारिनि जाहोनाव गासै 10 जिल्लाफोर फारियै सानजा खासि हिल्स, सोनाब गार' हिल्स, सानजा सोनाब खासि हिल्स, रिफै, खोला गार' हिल्स, सोनाब जयन्तिया हिल्स, खोला सोनाब गार' हिल्स, सानजा जयन्तिया हिल्स, खोला सोनाब खासि हिल्स आरो सोनाब खासि हिल्स जिल्लाफोराव गोबाङैनो खहा जादोंमोन। बेनि गेजेरावनो रिफै जिल्लानि उमलिं ब्लकनि सिङाव थानाय उमस्कान गामि आरो उमराजी उमतराई ओनसोलाव हा गिसिखानायबो जादोंमोन। बबेखानि बैफोर जाथायनि गेजेराव मासेबो जिब-जुनारफोरनि खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। नाथाय 0.202 हेक्टर हायाव आबादनि खहा जानायखौ मिन्थिनो मोन्दों। फैगौ 24 घन्टानि गेजेराव आसामनि गोबां जिल्लाफोराव रोजा अखा हागोननि इसारा होदों गुवाहाटीआव थानाय बरजार ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ। चिरां, बङाइगाव, बरपेटा, बाक्सा, बजालि, नलबारि, तामुलपुर जिल्लाफोराव गोबां रोजा अखा हागोननि इंगित होदों। बेनि अनगायैबो आसामनि नसुं रायजो मेघालयआवबो गोबां अखा हागोननि इसाराखौ होबावदों बोथोर बिगियान बिफाना।
बे खौरांखौ मोननानै आसामनि मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना रायजोनि बयखौबो सांग्रांथि होदों। गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव हेरेनजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरि हमजादों। मख'नो गोनांदि बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे हानजाया खानापारायाव सिग्रोमनायनि गेजेरजों सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ खानो हादों। खाजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ फारियै पान्जाबारिनि 32 बोसोर बैसोनि रियाजुल रहमान होननानै सिनायथिनो हादों, जायखौ राजा मुङैबो मिन्थिनाय जायो। हमजानाय गुबुन सासेखौ सयगावनि 37 बोसोर बैसोनि आब्दुल समद होननानै मिथिनो हादों। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिनिफ्राय पुलिसआ हेरेनजों लोगोसे गासै 143.42 ग्राम लिरथायनि मोन 16 बाक्सुफोर बोखांनो हादोंमोन। लोगोसेनो मोन 135 लांदां सिसफोर, गंनै मबाइल फन आरो AS01 BB 0804 नम्बरनि गंसे रयेल इनफिल्ड गारिखौबो हमनो हायो। बराक दैमा आरो बेनि दालाय दैसाफोरनि दैया ओनसोलफोराव उसिफावनानै दैबाना जानायनि जाहोनाव काछार जिल्लायाव दैबानानि थासारिया गाज्रिसिन महर लाबाय। बयनिख्रुइ बांसिन गोहोम गोग्लैनाय थावनिफोरनि गेजेराव 6 नं माहारियारि राजालामा, जाय लामाया सिलचरखौ श्रीभूमिजों फोनांजाबो। नाथाय आथिखालाव बे लामाया गाज्रिसिन थासारियाव दङ। खौरां मोननाय बायदिब्ला सालसाफ्रा ओनसोलाव बोहैलांनाय बराक दैमाया राजालामानि मोनसे मख'जाथाव बाहागोखौ लोमसावदों, जायनि जाहोनाव गारिफोरनि थांलाय फैलाया जोबोद गिथावना थासारियाव दङ, जायनि थाखाय हान्था मेलानि राहाफोरा आबुङैनो बन्द जानो गोनां जादों। नाथाय गिथावना थासारिफोरनि गेजेरावबो गोबां गारिफोरखौ दैबाना जानाय ओनसोलफोरनि गेजेरजों थांनो नाजानायखौ नुनो मोन्दों, जाय दावबायारिफोरनि थाखाय खैफोद सोमजिहोनो हागौ। पान्जाब पुलिसआ अपारेशन सिन्दुरनि समाव पाकिस्ताननि इन्टार सार्भिसेस इन्टेलिजेन्स एबा ISI नो आन्दोआरियै रौनियाफोरनि खौरां फोसावनायनि थाखाय तरनतारननि थागिरि संगालि गगनदीप सिंहखौ खादों। पुलिस बिथोनगिरि गाहाय एबा DGP गौरव जादबनि बायदिब्ला दायनिगिरि गगनदीप सिंहआ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो पाकिस्तानाव थानाय खालिस्तानखौ मदद होग्रा दैदेनगिरि गपाल सिंह सावलाजों सोमोन्दो लाखिबोदोंमोन। मख'नो गोनांदि सावलाया सिंहखौ पाकिस्ताननि इन्टेलिजेन्स अपारेटिभजों सोमोन्दो लाखिनायाव मदद होदोंमोन, जायजों रौनिया हानजानि प्लेसमेन्ट आरो गोनां थावनिफोरजों लोगोसे गोसो गोनां खौरां हरोमोन, जाय हायुङारि रैखाथिनि थाखाय खैफोद सोमजिहोयोमोन। हमजानाय संगालिनिफ्राय पुलिसआ गंसे मबाइल फननि गेजेरजों मोन 20 निबो बांसिन ISI सोमोन्दोगिरिफोरनि गुदि खिथाफोरनि खारिथि मोनदोंमोन। बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारा 5 बोसोर बाबेनलांबाय। अब्लाबो क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमा ओनसोलनि सराइबिल बियाबाव 2 नं हाथिगर गामिजों लोगोसे गोबां गामिफोरनि थागिरिफोरा दासिमबो सिरि सिरियै गावनि जेंनाखौ सहायनो गोनां जादों। अराय सम खावलायबाय थानाय आरो गोसो बायनायनि उनावबो बिटिआर सोरखारा बैफोर गामियारि ओनसोलफोराव गोनांथार जेंनाफोरखौ सुस्रांनायाव फेलें जादों। हाथिगरनि बयनिख्रुइबो गोनांसिन जेंनाया जादों मोनसे अरायथा नङि दंफांनि दालां, जाय गोबां बोसोरनिफ्राय बायफ्लेलांनाय थासारियाव दङ। बे दालांआ फरायसाफोर आरो गामियारिफोरनि थाखाय गोनांथार फोनांजाबग्रा महरै खामानि मावो। अखा बोथोरनि समाव दालांनि थासारिया गाज्रिसिन जायो, मानोना दंफांनि दालांआ फिस्लायनानै गिथावना आरो थांलाय फैलाय खालामनो हायै जायो। आसाम सोरखारनि नखर बिफाना गुवाहाटीआव पुलिस थानाफोरनि अनजिमाखौ बांहोनो थाखाय आखायाव लादों। रिपर्ट बायदिब्ला नोगोराव पुलिस थानाफोरनि अनजिमाखौ गं 23 निफ्राय 40 सिम बांहोनो थिरांथा लानाय जादों। आयेन आरो आब्रुथिखौ बांहोनो थाखाय मोन 20 गोदानै पुलिस थानाफोर बानायनाय जागोन। मोनफ्रोमबो पुलिस थानायाव सासे बिबानगिरि थागोन, जायनि हेफाजाबाव 2 लेङाइ पुलिस सामलायगिरिफोर थागोन। बे गोदान पुलिस स्टेशनफोरखौ गुवाहाटीनि गुबुन गुबुन गोदान ओनसोलफोराव गायसननाय जागोन, जाय नोगोरमानि 3 पुलिस जिल्लाफोरखौ लाफागोन। नोगोराव पुलिस थानाखौ फेहेरनायनि थांखिया पुलिसनि गोहोमथिखौ बांहोनाय आरो गोख्रैयै जौगाफुनाय नोगोरमा ओनसोलाव रायजो राजानि रैखाथिखौ बांहोनायाव हेफाजाब खालामगोन।
भारतनि गाहाय आपस्ट्रीम थाव आरो गेस कम्पानिफोरनि गेजेराव अइल इन्डिया लिमिटेडआ सोनाब राजस्थाननि जैसलमेर जिल्लानि रानस्राव ओनसोलाव थानाय बाक्रिटिवा डिस्कवरी स्मल फिल्ड एबा DSA ब्लकनिफ्राय गेस दिहुननायखौ जागायजेनदों, जायनि गेजेरजों 67,200 ACMD गेसनि जागायनाय जादों। मख'नो गोनांदि सोनाब राजस्थाननि जैसलमेर जिल्लानि बक्रिटिवा ब्लकनिफ्राय 100 MACMD गेस दिहुनथायसिम बांहोनायनि आसा दङ। तेजपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाय। मख'नो गोनांदि तेजपुरनि जाहादघाट ओनसोलाव हाग्रानि मैसोजों गाग्लोबजानानै 2 बैसो जानाय सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो गुबुन 3 गोब्राब जोखोम जायो। मिन्थिनो हानाय बादिब्ला हाग्रानि मैसोआ 70 बोसोर बैसोनि थरखन दासखौ गाज्रियै गाग्लोबनानै जिउ फोजोबदोंमोन आरो गुबुन सासे 70 बोसोर बैसोनि भजन गपखौबो हाग्रानि मैसोआ गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदोंमोन, जायनि जाहोनाव तेजपुर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गोब्राब जखम जानायनि जाहोनाव जिउ गोमायो। हाग्रा मावख'गिरिफोरा फोरमायथिनाय बादिब्ला सोहोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव हाग्रानि मैसोजों गाग्लोबजानानै प्रदीप भौमिक 64 बोसोर, अपु रय 35 बोसोर आरो 85 बोसोर बैसोनि रंगिली चौधुरीआबो हाग्रानि मैसोजों गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जादों। मख'नो गोनांदि हाग्रानि मैसोआ आथिखालाव बामुनगावनि भल फिल्ड ओनसोलाव आश्रय लागासिनो दङ आरो हाग्रानि मावथिफोरा हाग्रानि मैसोखौ ट्रेंकुलाइज आरो रैखाथियै हमनो थाखाय नाजागासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।